नोंखौ मिनिहोग्रा सुबुं नों बे बुहुमाव गोबां लोगो मोनगोन, नाथाय नोंजों लोगोसे गाबफानो थाखाय रावबो गैयाब्ला नों आंखौ गोसोखां। नोंजों रायलायग्रा सुबुंफोर नों बे बुहुमाव गोबां लोगो मोनगोन, नाथाय नोंनि गोसोखौ बुजिनो हानाय रावबो गैयाब्ला नों आंखौ गोसोखां। नोंनि बै खुसियावबो नोंजों लोगोसे बयबो थागोन, नाथाय नोंनि दुखुनि समाव नोंजों रावबो लोगोसे गैयाब्ला नों आंखौ थारैनो गोसोखां। आरो बे बुहुमाव नोंखौ हास्थायग्रा, नोंखौ मोजां मोनग्रा नों रोजा रोजा सुबुं बे बुहुमाव लोगो मोनगोन, नाथाय नोंनि खैफोदनि समाव नोंखौ रावबो हेफाजाब होआब्ला नों आंखौ गावनि साननानै थारैनो गोसोखां।